Và nunggu musang sado nunggu kasih lamiau fai nunggu gosan जाफिनदो मोजां लामायाव थाबायफिनदो। गिबियावनो बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि अननायखौ बावहरग्रोबाय। आङो दायो मोनसे भिडिअ माने शेयार खालामना होनो नागिरदों। बे भिडिअआनो जाहैबाय बे साननैनि सिगां माने सासे गथ'नि कल रेकर्ड रायलायनाय गोबां भाइराल जादोंमोन। बे कल रेकर्ड रायलायनाया थार नंगौना नङामोन बेखौ दा माने जाय मानसिया फन रायलायदोंमोन बे मानसिया माने थांनानै दा बे सारमोना माने थांनानै बिनि न'खराव थांनानै मोगा मोगि लाहैबाय आरो बिथांखौ बे हिनजावसा गथ'खौ नानिखौ माने थारैनो लोगो हमहैनानै मोगा मोगि डाइरेक्ट रायलायहैनो मोनदों। ओमफ्राय न'खराव सोर दं सोर गैया माने गासैखौबो नुजोबहैबाय। दा सारमोननिनो दा थांनानै मोगा मोगि लाहैनायखौनो आङो दा दिनै नुनानै आङो आरोबाव गासै रायजो राजाफोरा नुथों होननानै आङो शेयार खालामनो नागिरदों। ओमफ्राय बिनि गेजेरजोंनो जोङो बिटिआरनि सरकाराव बिटिआर गोहोआव थानाय सरकारनि बिबानगिरिफोर सारमोना बे भिडिअखौ नुसनबायदोंबा बे गथ'नि खावलायनाय बायदियैनो एसे एनै अननानै जा होयो बे गथ'आ जेरैबायदि खावलायदों बिनि साननायखौ जाफुंहोयोबा इसोरनिबो बोर मोनगोन आरो गासैनि साननाया अरायबो जाफुंगोन। रायजो राजानिबो गोसोआ गोजोननाय मोनगोन। आं आरो बेयाव बे भिडिअखौ आरो जायनो नायदों बेखौ नायनानैल' डाटा बे गथ'नि खावलायनायखौ एसेबाबो आजावनानै लादो आरो एसेबाबो बिनि नांगौ बायदि डनेसननि बुंनायखौ खावलायनायखौ एसेबाबो गोजोन हो। बेखौनो आङो माने नैबे भिडिअनि गेजेरजों बे भिडिअखौ आङो शेयार खालामना होनो नागिरदों। बेखौ जाहाथे जाय मानसिया नुसनलायदोंबा नुनायजोंनो लोगोसे बे गथ'खौबो एसे अनहरदो। आं बेखौनो दा नैबे स्क्रिनाव होना होनि आं भिडिअखौ होनो नागिरदों। माने बे भिडिअआव माने मा बुंदों मा बुङाखै जों खोनासंलांसै। बिदिबा फैदो मबाइल स्क्रिनाव। अन्दायगा गासै आइ आफारि बिदा फंबाय आरो बिब' बिनानावमोन, दिनै जोबोद गोजोनथाव आरो रंजाथाव फारसेथिं दुखु मोनथाव। गोबां समनि साननैसोनि सिगां एबा सानथामसोनि सिगां जाय ससियेल मिडियानि गेजेरजों आं ज्योति प्राइम मिनिस्टारनिफ्राय जाय सासे गथ'खौ जेरै फननि गेजेरजों बाय फननि गेजेरजों सावरायनायनि गेजेरजों बे गथ'नि माखासे गियाननि बाथ्रा आरो बे गथ'नि माखासे जायफोरखौ उन्दै गथ' हिन्जावसा 9 बोसोरनि थाखोसेयाव फरायनाय तानिसा बसुमतारी होननाय बे तानिसा बसुमतारी बे उन्दै गथ'नि आरो बिनि बिमाखौ लोगो हमनो थाखाय जों फैदों। नोंथांमोना गोबां समाव गोबां मानसिफोरनि नायनायखौ आं भाइरेल जानायखौ नुनो मोनदों आरो गोबांथार निउसफ्रावबो गावनि बे आंनि ज्योति प्राइम मिनिस्टारनिफ्राय लानानै गोबां माखासे मानसिफ्रा ससियेल मिडियाआव हगारनायखौ आं नुनो मोनदों। दा दिनै आंबो बे गथ'खौ नुनो मोनाखैमोन आरो बेजों फनजोंसो रायज्लायहरनो मोन्दोंमोन। आं माब्लाबो सानाखै बे उन्दै गथ'आ जेरै गियो आरो लाजियो, नाथाय दिनै सासे गथ'नि बे गियाननि बाथ्रा आरो माखासे बे लाजिनाय गिनाय साहसखौ द्राब गारनानै इसोरखौ सिगाङाव दोननानै बे गावनि दुखु गोनां जारिमिनफोरखौ लानानैबो बे फोरमायहरनाया जोंनि थाखाय मोनसे सोमोनांथाव। दिनै बे समावनो बे गासैखौबो मिन्थिनानै जोंनि अनजाग्रा नैबे जियागुरि होननाय मोनसे गामियाव जोङो दा सफैबाय आरो बे जियागुरि गामियाव सफैनायजों लोगोसे जोंनि अनजाग्रा अल बर' खाथलि एस'सियेसननि मानगोनां बोसोनगिरि जाय जस इस्लारि, लोगोसे आरोबाव अल बर' खाथलि एस'सियेसननि मानगोनां प्रेमचंद मुसाहारि जाय अल बर' खाथलि एस'सियेसननि सेक्रेटारि, लोगोसे आरोबाव अल बर' खाथलि एस'सियेसननि मानगोनां फंबाय स्टेफेन दैमारि बियो कअर्डिनेटर आरो लोगोसे जाय नोंथांमोना गोबां देंखोनि गोरिब रावफोरखौ खोनायो इसोरनि बोसोनजों लोगोसे बिथाङा मेथाइ खनो, जेरै बे अल बर' खाथलि एस'सियेसननि बेयो कालचार सेक्रेटारि। लोगोसे आरोबाव जोंनि बे जियागुरि गामिनिनो आरो दादगारि फारसेयाव थानाय माखासे गोरों गोरा जोंनि गेजेराव मानगोनां मेलेमजिबि गियानिफोर दङ आरो बिथांमोनखौबो जों लोगो मोनफैदों। जों दिनै बे जायगायाव मानो थाखाय फैदों, जोङो बे न'खरखौ नायनो थाखाय आरो आं लोगो मोनफैबाय आरो बे ज्योति प्राइम मिनिस्टारनि गेजेरजोंनो नोंथांमोनखौबो दिनै मिथिहोगोन आरो जों सोरखौ लोगो हमनो फैदों, जाय तानिसा बसुमतारी आरो बिनिनो बिमा जाय दुखुथिया बिमा, बेयो हाजिरा मुजिरा खामानि मावनानै न'खर फिसायाव दं दा आरो बियो दिनै बिनि मुङा जादों
रंजालि होननाबो गाबज्रियो आरो टेरेसा होननानैबो गाबज्रियोना दा बेनिखायनो बे समाव फंनैसो जों बिनि न'आव हाबैनायनि सिगां आङो अनजाग्रा अल बर' काथलिक एस'सियेसननि बोसोनगिरि जस इस्लारिनाव फंनैसो सोंग्रो लानोसै आरो लोगोसे जोंनि गोरों गोरा मेलेमजिबि गियानि बे दारगारि आरो जियागुरिनि गोबांथार इसोरखौ सिबिग्रा अनग्रा जोंनि गेजेराव सुबुंफोरबो दं बिथांमोनाबो जोंनि गेजेरावनो बे साखिया दं आदसा अनजाग्रा मानगोनां जोंनि अल बर' काथलिक एस'सियेसननि बोसोनगिरि आं नोंनियाव सोंनो लुबैदों बे अनजाग्रा उन्दै गथ' बे तानिसा बसुमतारीखौ नों मालाबा नुबायमोन आरो बबेहाय नुवामोन बेखौ बुंनो हागोन ना? खुलुमबाय गिबिसिनथाराव आफा इसोरखौ आइ मारियाखौ आरो गोथार जोसेफखौ हामबाय होबाय गोजौसिनथारनि बोलोजों एबा हेफाजाबजों आरो बोरजों जोङो दिनै बे दादगारि भुटान सेराव आरो बिनि गामि मोनसे जियागुरि जाय गथ'साया जोङो ज्योति प्रेयार मिनिस्ट्रिनि गेजेरजों चेनेलजों जोङो बिनि बाथ्राफोरखौ खोनानो मोन्दों जोङो सोमोनांदों माबायदि जागोन बे गथ'आ दा बे गथ'खौ जोंबो नुवाखै बिनि न'खरखौ जों नुवाखै नाथाय अल बर' काथलिक एस'सियेसननि जानानै जोङो थारैनो जोङो फैबाय दा जोङो नायगोन हाबहैगोन गथ'खौ जों नायगोन लोगोसे जों हामबाय होदों जोंनि गेजेराव दादगारि पारिसनि जोंनि फुराना गोदोनिफ्राय मावबोखानाय जोंनिनो मान होनो गोनां बिहावबो दं आरो फंबाय दङ नै आरो जोंनि लोगोफोर दं आरो आइजोफोरबो दङ आरो बिबोनांबो दङ बिसोरखौ जों हामबाय होदों दा जों बिसोरजों लोगोसे बे तानिसानि न'खराव एबा तानिसानि न'आव जोङो हान्थिगोन जों नायनि थो लोगोफोर अब्ला नोंथांमोना नुलांगासिनो दङ जों बिनि न' फारसे जों आवगायलांगासिनो दं गासै इसोरनि सुबुंफ्रा जोंजों लोगोसे दं जों आवगायलांगासिनो दङ जों बे न'खराव फैनो मोननानै जोबोर गोजोननाय मोन्दों बै फिसा थिं खावख्लाबसे न'आवनो बिसोरो थायो जों आवगायलांगासिनो दं बे न' फारसे मानोना बे गथ'खौ जोङो नायनो आरो लोगोसे बिनि बिमाखौ लोगो हमनो अनजाग्रा लोगोफोर जों दा बे दरखं मोखांसिम सफैबाय आरो गोबां रायजोफोरखौ लानानै बे समाव तानिसा जों नोंखौ लोगो हमनो फैदों फै सना फै नै जोङो नै दे हामबायसै दे बियो गोबां मानसिफोरखौबो अनो आरो खुलुमोबो दे दे आंखौबो खुलुमबाय दे सना दे नै नाय उन्दै गथ'आ बे बिमा आबै उन्दै गथ'निफ्राय बेखौबो खुलुमजोबो फनाव रायलायहरग्राया बेनो तानिसा आबै बेनिफ्राय दा जों बेखौ लोगो हमनो फैदों दा बेनिखायनो मानगोनां जोंनि अल बर' काथलिक एस'सियेसननि बोसोनगिरि बिथाङा अनजाग्रा जाय बिनि बिमाखौ सासे आरो बिनि गथ'खौ आर'नाइजों बे गथ'खौ मान होग्रोदो आरो बिमाखौबो ओरै फैदो तानिसा आरो बिनि बिमाखौ जोङो अल बर' काथलिक एस'सियेसननि जानानै बिथांमोनखौ जोङो मान बावो जोंनि बर'नि कालचार आर'नाइजों रानि सना आबै जिसुआ नोंखौ बोर होथों दे दे आरो बे बिमानोबो जोङो दे कर्डिनेटरनाव बावबाय आखाइ खबना होदो दा बे समाव अनजाग्रा जोंनि अल बर' काथलिक एस'सियेसननि बोसोनगिरिया बिमानाव माखासे सोंनो गोनां सोंलुफोरखौ बेनाव सोंनाय जासिगोन बेनिखायनो अनजाग्रा जस इस्लारिया बिमानियाव माखासे सोंनो गोनां बाथ्राफोर दङब्ला सोंनो हासिगोन आं बिहामजोखौ लिंनायसै आइ नोंनि मुङा मा आइ टेरेसा बसुमतारी टेरेसा बसुमतारी
ओमफ्राय नोंनि फिसायनि मुङा मा मसे बसुमतारी मसे बसुमतारी न नोंहा साबसे गथ' दङ बे सासेल' रानिल' आबैल' औ ओमफ्राय बे मा गामि जियागुरि जियागुरि ना औ आच्छा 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 दा नोंनि फिसाया बिनि बिफाया मा मावो आरो बहा दं बियो शिलंआव थायो ओमफ्राय बियो मा मावो मा मावा आं जेबो मिथिया मिथियानो ओमफ्राय बेफोरो गावनि बेफोरबायदि खामानि मा मावो आं मिथिया नालाय ओंखायनो जुदि बेफोरो जानो हागौ गावनि बेफोरबायदियावहाय बेफोरबायदि जाबाय दा बेखौ नायनो थाखाय दा एसेबो आखायाव फैसा गैया दा बे मा मावो मा मावा नोङोबोथ' खोन्थाहरा नाथाय मासावहाय एबा सप्तायाव एबा बोसोराव बियो नोंनो न'खर सलायनो एसेसो फैसा हरो ना हरा बियो बिदिनो एखमबा मास मोनब्रै मोनबा बिदिजों एसे एनै बिदि हरोमोन दा बारा हरनायानो जाया ओमफ्राय दा बेफोरबायदि हालोदाव गोग्लैबाय दा माजों नायबावनो आंहा जेबो राहायानो गैया बेनिखायनो गासिबो रायजो राजा आइ आफाफोरखौ आं बिसोरनो थाखाय ओनसोलनि बिमानाव आं खावलायो दा नोंनि फिसाइया सोरजों थानानै दङ लोगोफोरजों ना सोरबा न'खरनि मानसि दङ शिलंआवहाय गावनि बिदा दङ बिदाजों दंहैयो बियो ने बिदाजों थायोना बिदा आरो बिमादै दङ दा बियो बुंनाय बायदि जोङो खोनादों रानिया सोरजोंबा बुजादों मानसि गाज्रिफोरजों बुजादों होनना खोनादों जिखि जाया मानि थाखाय मा बुजाखो नोंबो जोंबो मिथिया नाथाय दा बियो माबायदि कन्डिसनाव एबा बिनि बे बुजानायनि बेमारफ्रा एबा बारा जानानै दं एबा खम जानानै दं खबर दंना गैया गाव खिथाहरदों दाखालि डक्टरनाव दिन्थिनायाव ब्रेनजों आरो थैजोंहाय नांदों होननानै बुंदों ओमफ्राय दा बेखौ नायनो आखायाव फैसा गैया आरो अन्थाइबो जादों ओमफ्राय माबा नाबिबो बारा जानानै दा इयो सिरियास जानानै दं आरो मेघालयआव खोनाबाय रायजोफ्रा फरायसुलि रायजोफोर जोङो बे बिसौनि दारै जोङो होसोबोथारदों माबायदि बे गथ'आ जोङो नायनि होननानै दा जोङो अल बर' काथलिक एस'सियेसननि जानानै बे दादगारि पारिसनि मुरब्बिफोरखौ जोङो लिंबोफाबाय आरो जोङो दा नुफैबाय हालादा बिराद गाज्रि आरो न'खरनि कन्डिसनखौ नोंथांमोना नायदो होननाय माबायदि हालाद जाना दङ आरो जेबो गैया होननायबाव माबोरै थांनानै थाना दङ इसोरजों गावजोंसो मिथिसिगौ माबोरै बिसोरो जादों माबोरै लोंदों माबोरै थादों फिसाया माबोरै गानहोदों जोमहोदों माबोरै फोरोंदों बियो गासैबो गावसोरजों इसोरजोंसो मिथिसिगौ जोंबो बुंनो हालिया कन्डिसनाथ' बिराद गाज्रि दस्राफोरनिफ्राय बिराद अबस्था गाज्रिसिन दा न'खरनिबो जे जायगायाव दंहैयो बिसोरो कानेक्सना बारा मोजां गैलायलाया माने मिथिलाया एबा गोजान जाबाय नालाय शिलंआथ' गोजान जायो जोंनि बे दादगारि जायगानिफ्राय दा एसेग्राब इनफरमेसना गैलायियाव दा बिथांमोनाबो क्लियारखौ बुंनो हाया फिसायनि कन्डिसना ब्रेनाव नांदों होनबाय थैया बेखौ खबर मोना दङ दा फारसेनिफ्राय बेमार जाना दं जेरै स्टनबो जादों होनदों जेरै नै नाभिबो लोरिनानै दं होनदों दा जेरै जोंबो नाख्रेबनानै दं दा बेनिखायनो आङो खावलायो ख्रिस्ट' सिबियारिफोर नोंथांमोना जे बेहाय फैनानै जाय बिथांमोना बेवहाय गथ'खौ बे बिसौनि बाथ्राफोरखौ जोंनि ज्योति प्रेयार मिनिस्ट्रिनि आदा दैमालुनि रायलायनायजों खोनानायखौ गोबां मानसिफ्रा मोजां मोनदों दा बेनिखायनो जोङो प्रुफ लादों बे नंगौना नङा होननानै दा जोङो प्रुफखौ मोनफैबाय बेनिखायनो नोंथांमोनाबो फैनानै बिथांमोनखौहाय लोगो हमफैनो हागोन आं बेखौनो खावलायबाय गोजोन्थोंसै अनजायग्राफोर जोंनि अनजायग्रा मानगोनां अल बर' काथलिक एस'सियेसननि बोसोनगिरि बिथाङा दिनै बेयो जाय तानिसानि बिमा जाय टेरेसा बे गथ'नि बिमाजों मोगा मोगि लानायनि गेजेराव बिथांजोआ गावनि दुखुखौ मिथिहोबाय दा बेजों लोगोसे आरोबाव दा आं रायजो राजाफोर दं बे रायजो राजाफोरनावबो सोंनो लुबैदों बे सोंनाय गेजेराव बे गामिनि जियागुरिनि सोर सोर दं अननानै एसे फैनाय एसे फै आदसा नोंथांनि नामा मा नाम आंनि नामा राकेश बसुमतारी बे बबे गामिनि आङो दक्षिण बनगावनि बे गामिनिनो बे गामिनि नङा एसे लामानि इटासारिहाय आंना आदसा बे जोङो एखे गिर्जानिनो आरो एखे गिर्जा आदसा मोनसे मण्डलिनि दा बिनि न'खराव बे जाथाया जानायखौथ' नोंबो एसे मिथिगौ ना एसे मिथिगौ माने जोङो बे ज्योति
पियार मिनिस्ट्रिनि गेजेरजों जोङो बेखौहाय बेबायदि रायज्लायदों ना मादों जों मिथियाखैमोन जोङो बे जिहेतु पियार ग्रुप माबा मिनिस्ट्रिनि गेजेरजों जोङो दा आदा दैमालुनि थ्रुयै जोङो बेखौ जों नुबाय आरो नुनायजों लोगोसे जोङो बिसिनि दुखु सुखुखौ जोङो रायजोआबो जोंहा थोजासे जोंना गरिब गोजा जोंनिबो मण्डलियाव बेनिखायनो जों बिथांमोनखौ जोङो मदद होनो हायाखै आरो बिथांमोनाबो जोंखौ मिथिगौ जोंनि बे मण्डलिया हावरिया होननानैहाय बेनिखायनो आङो बेखौनो सिगां आंबो मावबोनाय बे जोंनि जियागुरि मण्डलिनि आंबो सासे फालकमोन आं बोसोरनै बायदि आं मावनानै आं दा जिरायथ'नानै दङ आरो बेजों लोगोसे आङो बेखौनो आं खावलायनो लुबैदों बे जथि पियार मिनिस्ट्रिनि गेजेरजों जेन रायजो राजाफ्रा जेन अननानैहाय सोरबाफोर नायसनबायदोंब्ला थाइसे थाइनैफोर अननानै जे बिसिनि जे बिफाया बे गोरलै गथ' बिफाया जेरैबायदि दुखुनांथाव जेरैबायदि बुजादों होननानैहाय जोङो खोनादों आरो खर'आवहाय एसे थै हाबनानै दं होननानै जों खोनादों जाहाथे बेखौ दाहायनो थाखाय जाहाथे बे जथि पियार मिनिस्ट्रिनि गेजेरजों जेन रायजो राजाफ्रा बेखौ नायसनबायदोंब्ला अननानै थाइसे थाइनै जेन दानखौ हरनो होननानै आङो गामिनि जानानै एबा आं उसुं गोदाननि गामिनि जानानै आङो बेखौनो खावलायनो थाबाय गोजोन्थों अब्ला जाय फंबाय राकेशआ दिनै बे एखे मण्डलिनि जानानै इसोरखौ अनग्रा सिबिग्राखाय दिनै बेयो जोंनि सुबुं हारिफोरनि गेजेराव जायफ्रा बे जथि पियार मिनिस्ट्रिनि गेजेरजों नायदोंमोन बे उन्दै गथ'नि सोमोनांथाव बाथ्रा बुंनायफोरखौ नुनानै गोबां मानसिफ्रा नुनानै भाइरेल जानायखौ नुनानै सोमोनांथाव आरो बे गथ'आ बे मालाबाबो थगायनो रोङा बेखायनो जों सैथोखौ मिथिनो थाखाय फैनाय जादों दा बे समाव अनजाग्रा आरो जोंनि दादगारिनिफ्रायनो मानगोनां दैदेनगिरि जाय आदानाव फंनैसो सोंदों आरसा आदा बे जाथाया बे न'खराव जानायखौ नोंबो दिनै फैनानै नुफैबाय थारैनो बे सैथो दा सैथो बेनिफ्राय नों मा बुंनो सानो बिनि सोमोन्दै दा बेनि सोमोन्दै आं बुंनो सानो दा आं मा बुंबावनो बिसोरनि हालोदखौ नुनानै माने आङो माने इनायनो आंनि गोसोआव जोबनो गैयै माने दुखु मैखुनाव नांनाय जाबाय आरो दा बिमायाबो गाबगासिनो दङ आरो गथ'नि मोखांखौ नायोब्ला ओरैबायदि माने अन्थाव माने बुंजोबनो हाया आरो दा गतिके आंबो बेखौनो खावलायनो गोसो जादों जे बे पियार ग्रुप जथि पियार मिनिस्ट्रिनि गेजेरजों माबा मोनसे जाहाथे बे बिसोरनि थांना थानायनि एबा बिसोरनि जि फिसायफोर एबा बे गथ'नि बिफाफोर जि हालोद कन्डिसनाव खोनानो मोनो इनजुर जानानै दं होननानै दा बेनि हखायै जे एसे अननानैहाय बिथांमोन जाहाथे अनसुंथाइफोर हरोब्ला आङो गोजोननायखौ मोनगौ आरो बिसोरो जाहाथे माने मोजां रोखोमै गावनि न'फोरखौ एसे माने दैदेनलांनो हायो आरो बे गथ'खौ नायनो हायो दा बेखिनिखौनो आं बुंबाय दा अनदायगाफोरजों दा बे समाव बे आदानिफ्राय गुरै खावलायनायखौ नोंथांमोना मिथिबाय अनसुंथाइ होनब्ला गोबां मानसिफ्रा नायखियो माने गावनि थाखाय मोदोमनि थाखाय जानाय लोंनायाव गासैबो गोसो होयो नाथाय सोरबा हावरिया दुखुथियाफोरखौ अननो हेफाजाब होनो थाखाय गोबां मानसिफ्रा जिउआव बोलो फैया नाथाय जायहा हावरियाफोरनो दान होयोब्ला नोङो बांसिनसो मोनसिनगोन नाथाय गोबांथार मानसिफ्रा हावरिया दुखुथियाफोरखौ अनियाव जेरै जेसेबांनाखि बियो फैसाखौ गथे गथे खालामना दोनाब्लाबो नाथाय जोबलाङोसो बेनिखायनो जायफ्रा हावरिया दुखुथियाखौ बांसिन अने हेफाजाब होयो बिनियाव बांसिन धोना फैफिनो मानोना बोसोर मिदान दसेदा बाइस प्रब्लेम दं इसोरनि बोरासो धोनि खालामो बेनिखायनो बे दुखुथिया न'खरा आं बेनि थाखाय जों नुनो मोनबाय जों नायबिजिर खालामनानै दा आं नानिनाव सोंनोसै आदसा नानि नोंनि नामखौ मा होनदोंमोनलाय तानिसा बसुमतारी तानिसा बसुमतारी नोंनि न'खराव बाबाया मा मावोमोन आगोलाव खामानि मावोमोन दा बिनिफ्राय मामियालाय माथो मावो दा हुजिरा मावो सोर मामिया हाजिरा मावनानै नोंखौ फोरोङो नामा बे एसे गोजान जायगानिफ्राय नोंखौ मिसनाव दोनलाङो नामा औ साइकेलजों बबेयाव फरायो नों मिसनाव ओमफ्राय मा क्लासाव फरायदों होनदोंमोन क्लास 1 क्लास 1आव बेनिफ्राय नोङो दाखालि गावनि बिमाजों लोगोसे थानानै
बिनिफ्राय नोङो बिफाखौ गोसोखां फरायनो हायाखैमोन ना बिफाखौ नों जोबोर अनोना अननायनि थाखायनो नोङो फरायनो हायियाव एग्जामखौ दाखालि मा बुंहरामोन आंनि सिगाङाव हायाखै एसेबो हाथाराखैमोन आयै सना बेनिफ्राय नोङो बे समाव बिफाखौ गोसोखांनायावनो नों फरायनो जिरायब्लाबो गोसोआव थाया बिफाखौ गोसोखांनानै नोङो बेबायदि नोङो दुखुआव गोलैना दंमोन ना ओमफ्राय नों दा गासै आइ आफा बिदा फंबायफोरखौ नों मा बुंनो सानो देनाय नोङो जोङो दुखुथिया न'खरखौ नोंसोरो हेफाजाब खालामदो औ दे बेनिफ्राय मा बुंनो सानबावो दे सना दे बुं आरो बेबायदि दुखुथिया न'खरखौ हेफाजाब खालामबा नोंसोरो बोर मोनफिनगोन आयै दे औ दे बुं आरोबाव नोंनि गोसोनि साननायखौ दे बुंबाव दे सना मा बुंनो सानदों दे बुं आरो नोंसोरो थाइसे थाइनै हरबा नोंसोरो एसेबां बोर मोनफिननानै इसोरखौ खुलुमनो हाफिनगोन नोंसोरो दे ओमफ्राय नोङो आखाइ खबजानानै बुंहर दे रायजो राजाफोरखौ दे बुं दे नोंनि गोसोजों आखाइ खलमनानै दे बुं दे बुं दे नों मा बुंनो सानदों दे बुं रायजो राजाफोर मामानि थाखाय मामानि थाखायहाय नोंसोरो गरसे गरनै होयोबा नोंसोरो बोर मोनफिनगोन बाबानि थाखायबो हरनांदो आयै सोलबि मा नोंनांगौ थायो नोंसोरो मा होनो जोंनोहाय थाइसे थाइनै हरबा बोर मोनफिनगोन मोजाङैनो बेनिफ्राय बाबानि थाखाय डक्टरजों नायनो थाखाय नोंसोर थाखा फैसा दंना गैया गैया थाइसेबो गैया बाबाखौनो दिन्थिनो मोनाखै डक्टरनाव लांनो मोनाखै ओरैनो दङ ओरैनो दुखुआव गोलैनाय दं औ आरो नों बाबाखौ नों मा जाजानो लुबैयो मोजां जाजानो मोजां जाजानो लुबैयो आरो मोजां लामायाव थाबायनोबो लुबैजानो लुबैयो आङो न'आव फैजानोबो लुबैयो मोजां जानोबो लुबैयो आं नोङो जेने बाबाखौबो नों खावलायहरनो हागोन जेरावखि थाङा मानो नों बुंहरनाय दे बाबाखौ नों मा बुंनो सानो बाबा दे बुंहर बाबा नोंबो मोजां जादो नोङो गाज्रि लामायाव फै नोङो गोजान जाफिनदो मोजां लामायाव थाबायफिनदो नोङो अनसुला फोरबो जिसुखौ खुलुमफिनदो अनसुला इसोरखौबो नोङो बाख्नायफिनदो नोङो गिर्जाबो हाबदो आइ अनसुलि बिमाखौहाय जेरावखिया थाया खुलुमफिनदो आरो नोङो मोजां लामायावहाय थाबायफिननानै न'खराव एसे एनै फैफिननो हागोन आरो नोङो मोजां लामायावहाय थाबायनो हानाय बायदि नोङो गोहो आरो लामाखौहाय दिन्थिनो मानो नोङो बेफोरबायदि जाखो नोङो बाबा मोजां लामायाव थाबायनो हासिगोन आरो नोङो बेफोरबायदि जानांला इसोरनि लामायाव थाबायफिनदो आरो नोङो मोजां लामायाव थाबायफिननानै इसोरखौहाय मोजाङै मोजां खुलुमफिनदो बे गथ'नि दुखु गोनां बाथ्रा आंनि मैखुनखौ गावलेदों गोबां मानसिफ्रा दिनै मोदै गदों सानाखैमोन आं बे गथ'नि खुगानिफ्राय गोरबोनिफ्राय बेबायदि बाथ्रा ओंखारगोन आंनि मैखुनाबो गावग्लिदों आय' बेनिखायनो गासै बुहुमनि सुबुं हारिफोर नोंथांमोना बे गथ'नि बे गोरबोनिफ्राय बुंनाय बाथ्रा नोंथांमोननि जायफ्रा बे चेनेलखौ नायदों मोदै गयो दुखु मोनो जाय गथ'आ जेरै गावनि बिफाखौ इसोरनि लामायाव थाबायनो थाखाय सासे गथ' बेबायदि बुंनाया जों गासै सुबुं हारिखौ फोरोंदों बेनिखायनो अनजायगाफोर दिनै बे फोरोंनाय बे बुंनाय बाथ्राया उन्दै उन्दै गथ'फोरखौ नुनाय गासै सुबुं हारिफोरखौ जोंनि मेगनखौ मोदै गहोदों बे जादों अननायनि मोनसे आरो बेजों लोगोसे हानिसा नों फरायै लिरै नों मा जानो लुबैदों लिरखांना फरायनानै गिदिर मानसि जानो लुबैदों ना सिस्टार जानो लुबैदों सिस्टार जानो लुबैदों औ नोंनि खाथियाव नोंनि लोगोफोर उन्दै उन्दै गथ'फोर आंनि लोगोफोरा आंखौहाय लोगो जायोमोन आरो बियो आंखौहाय मा होनो माबा लोगो जानायावहाय बियो आंखौहाय बुबाय थायोमोन आरो बिसोरो बैयोबो बुयोमोन आंखौहाय अन्थाइजोंबो खुबैहरलाबायोमोन खर'फोरखौहाय नांलाबायहोयोमोन बेबो नों दा बेखौ निमाहा होनो हादों ना हायाखै हादों नोङो नोंखौ बुग्राखौ नों अननो निमाहा होनो हागोन ना हायाखै
हागोन देनाय होननाय फैनाय फै सोर अन्थाइजों खुबैदों बेजों दे नोंनो बेनो खुबैबाय थायो दे अननानै नों निमा होनो हागोन ना हाया बेखौ दे अननानै गोबा नों दे अन्थाइजों खुबैबाय थादों दा दा खुबै खुबसै दे अननानै नों बुं दे आं नोंखौ निमा होबाय ना बुं दे गोजोननाय ला दे दे गोबा दे गोबा दे खमा होबाय खमा नों दे बुंनाय गोबालाय दे खमा होदो दे नों खमा होबाय आं नों मा बुङो बेखौ खमा आं होबाय बेखौ गोसोआव लाबाय थागोन दे बुं आंनि लोगोफोरा आंखौहाय बिसोरो आंखौहाय लोगो जायोमोन नैबे आंखौहाय अन्थाइजों खुबैहरबाय थायोमोन ना आंनि खर'आ गोथौ हाबदोंमोन दाख्लैहाय बिनि उनावनो आखाइया लोरिनानैहाय खेबसे बायदों आरो मा होनो अजानावहाय थांनो नागिरदोंमोन अजानावबो हाबहैयाखै ओमफ्राय डक्टरनाव थांनायावसो एसे हामदोंमोन लोमजाबाय थानायखायनो बेमार जादोंमोन ओमफ्राय मामियाबो मा होनो खर' सानानै लोमजानानैहाय मा होनो बेमार जादोंमोन ओमफ्राय बाबायाबो अन्थाइ जानानै दङ खर'फोराबो एसे बुखावजादों होनदों ओमफ्राय बाबाया दे बेखौ निमाहा होनो नों बेखौ हागोन निमा ना होदों निमा होबाय दे गोबा दे सना दे गोबा दे गोबा दे दा नायदो उन्दै गथ'फोरा दिनै नोंखौ दसेनो बुलायो आरो दसेनो अनलायफिनो गोथार बाइबेला बुंदों नोंसोर उन्दै गथ'फोर बायदि जाबा मालाबाबो सोरगो रायजोआव हाबनो हानाय नङा गथ'फ्रा दसेनो नांलायो बुलायो मार्बल थरसेनि थाखाय चक्लेट थरसेनि थाखाय बेबायदिनो बिसोर अनलायफिनो जों साफ्रोमखौबो बे उन्दै गथ'फोर बायदि जानो थिनदों बिसोर बोराबनायखौ गोबाव दोना अनलायफिनो बेनिखायनो दिनै बे गथ' सानैसोआबो गावखौ अन्थाइजों खुबैनाय बे खर'आव खुबैनाय बे गथ'खौ बे खाथियाव मोननाय लोगो लोगोनो बियो निमा होबाय बे गेसे गेदेर अननाय जोंखौ फोरोंनाय बेनिखायनो अनजायग्रा गासै बे जथि प्रेमिस्टखौ नायग्रा अनसायग्राफोर दिनै आं बे समाव जोंनि गेजेराव जायफ्रा बे गामिनि रायजोफोर आरो लोगोसे अल बर' काथलिक एस'सियेसननि बोसोनगिरि आरो लोगोसे बे प्रेमचंद मोसाहारि बेबो दं दा बिथांमोना फंनैसो बे दादगारि फारिसिनिनो आरो अल बर' काथलिकनि सेक्रेटारि बे गथ'नि दारै आरो बे बिमानि दारै बे न'खर दुखु जानायनि सोमोन्दै फंनैसो बुंनो हागोन नामा एसे खुलुमबाय गासिबो जथि प्रिया मिनिस्ट्रि नायग्राफसै आङो दिनै सोमोनांदों आंबो सासे बेयावनो दादगारि फारिसिनिनो थागिबि दा जोङो हरखाबै अल बर' काथलिक एस'सियेसन बा ससियेल मिडियानि गेजेरजों इउटुब चेनेलनि गेजेरजोंहाय जथि प्रियार मिनिस्ट्रिनि गेजेरजों बावैसो सिगां जालांनाय जे तानिसा बसुमतारी बिथां सासे नानिया जेरै ससियेल मिडिया इउटुबनि गेजेरजों बहुत मानसियानो जाय आदैनि चेनेल जथि प्रियार मिनिस्ट्रिखौ नायदों बिथांमोना बहुतआनो नायनानै सोमोनांदों जे मा जाहैगोन उनावहाय जेरैबायदि बिनि रायलायनाय बिनि रेसपेक्ट होना रायलायनाय सनमान होना रायलायनाय बेफोर गासैखौबो जों बे जथि प्रियार मिनिस्ट्रि नायग्राफ्रा मिथिना मोनबाय दा हरखाबै जोङो दिनैहाय जोङो अल बर' काथलिक एस'सियेसननि दिनै बेवहाय ग्रुपआ फैदों बेजों लोगोसे जोंनि आदै दैमालु आरो आमाइ जस इस्लारि आरो बेजों लोगोसे जोंनिनो कअर्डिनेटर आदा स्टिफान आरो जोंनिनो कालचारेल सेक्रेटारि आदा अरुण फैदों आरो बेजोंनो समायग्र दिनैहाय बेवहाय जोंनि दादगारि फारिसनि मण्डलि जियागुरि मण्डलिनि आइ आफा बिदा फंबाय गासिबो नानिमोन बाबुमोन बेवहाय ज' जादों जोङो दा हरखाबैनो बेवहाय तानिसानि न'आवहाय जोङो नुजाफैदों आरो जोङो नायफैदों दा जोङो मिथिबाय दा आंबो मिथियामोन दा आङो जायगायाव थानाय हिसाबैहाय बिनि एखे फारिसनि हिसाबै दा आंबो मिथियामोन दा आंबो ससियेल मिडियानि गेजेरजों इउटुबनि चेनेलनि गेजेरजों दा आंबो मिथिना फैबाय दा जोङो नायखावफैदों बेवहाय दा जोबोद दुखुनांथाव बे न'खरा सोलिगासिनो दङ सासे उन्दैनो हाजिरा मुजिरा मावनानै जानाय आब' टेरेजा बसुमतारिया दिनै खस्थ' लानानैहाय फोरोंदों इसिबांबा गोजान गायनाय फुनाय गैया मा गैया हाजिरा मुजिरा मावनानै सासे उन्दै गथ'खौहाय फोरोंदों बुंदों जों खोनादों दा देनांहाय फरायै लिरै मायै सिस्टार जागोन इसोरनि हाबाखौ मावगोन होननानैहाय दा फोरोंदों बुंनाय जादों दा जोंनि सिगाङाव माखासे इन्टारभिउ लानायावहाय जोङो खोनानो मोन्दों आङो सानो बे जथि प्रेयार मिनिस्ट्रि नायग्राफोर आइ आफा ख्रिस्ट' सिबियारि बिदा फंबाय बिनानावमोनखौ जाहाथे बे न'खरावबो नायखावफैनानै जा सासे सानै उसुंथाइ होफैयो नायखावफैनायजों लोगोसे जे बे हावरिया न'खरखौहाय बे थानाय न'खर
उन्दै न'खर हावरिया मरिया दुखु गोग्लैसोना थानाय बे न'खरखौहाय अनसुंथाइजों लोगोसे जाहाथे बे न'खरावहाय थुलुंगा एसे होफैयो जाहाथे अराय सम बिसोरबो इसोरनि हाबा आरो गासिनबो बिफा इसोरखौ आरो आइ आयथामारिखौ अराय सम हामबाय होनो हायो बिनि थाखायनो आं खावलायनो थाबाय गासिनिबो आरो बे अल बर' काथलिक एस'सियेसना नायखावफैनायजों लोगोसे जोङो माखासे इन्टारभिउ आरो बेयाव लोगोसे जोङो न'खौहाय नायफैदों आरो समग्र बेयाव जोङो आइ आफा जोंनि ख्रिस्ट' सिबियारि बिदा फंबाया लोगो लानानै जों नायखावफैदों आंनि बुंनायावनो एसेनोसै दा आङो गासैखौबो हामबाय होबाय आरो जोंनि आदैमोनखौबो आरो जोंनि अल बर' काथलिक एस'सियेसनखौबो हामबाय होबाय दा आंनि सुंद' बुंनाया बिसोरनिसै गोजोन्थों जोबोर हामबाय थाबाय दा बे समाव जोंनि माखासे सोंनाय फिन्नायफोरखौ लानानै जों फोजोबनाय जासिगोन दा बेनिखायनो गोबां जानो हागौ जोंनि गोबां ओनसोलनि गासै बिदा फंबायफ्रा बे गथ'नि मोखांखौ बिमानि मोखांखौ नायनानै अनसुंथाइ हरग्राफोरबो दङ दा बे अनसुंथाइया लाख थाखा नङा गोबां थाखा नङा अननायनि नोङो जेरै अननायनि सोरबा हानायफोरजों गावनि गोसोनि मैखुनजों उइलिंलि होनायफोरखौसो इसोरा रंजा बाजा होग्राखौसो इसोरा अनो ब्रा नङा बिखा खालामनायजों नङा बेनिखायनो जायफ्रा हरनो गोसो दा बेनिखायनो आं सोंनोसै बे हरनायनि लामाया बोरै दा नोंहा माबाफोर दङ ना एकाउन्ट नाम्बार दं औ दङ औ एकाउन्ट नाम्बार दं एबा बेनाव फनपेबो थानो हागौ बेखौ आं उनावहाय बेनिफ्राय बिनानै आं बाहाय आंनि ज्योति प्राइम मिनिस्टारनि गेजेराव आं बिथांजोनि एकाउन्ट नाम्बारखौ आं होगोन नोंथांमोना जा हायो हरगोन होननानै खेबसेबाव आङो गासै आइ आफारि बिदा फंबाय दाना फरिसिमनि जायफ्रा बेखौ ज्योति प्राइम मिनिस्टारखौ नायग्रा अनसायग्राफोरनिसिम गोजोननाय लाहरनाय थाबाय आरो गासै रायजो राजाखौबो आंनि गोरबोनिफ्राय गोजोननायखौ जासिनबाय दे हामबायसै खुलुमबाय गोजोन्थों दे गाबारि आखाइ खमनाय जों दे